ओइ दुराफाय थाब थाब हरनोसैलै सोरबा फुदुंबाय बायगोन। औलै थाब थाब हराबा बिराद दिगदार जागोन। बेनो नोंसिनि नारें बागाना? औ बे गासिबो जोंनि नारें बागान। ए माथो बुरजाथारलाय। हा बुरजा नालाय नारेंखौबो बुरजा गायदोंब्रा। दे एसे थाब थाब हर लेट जागोन आंहा। र' माम्बार दानला दानलि हरनोसै आं। ओइ दुराफाय आंलाय सिखा लाबोआखैलै। सिखा नांलायालै फाग्ला बस'नानै हरगोन। बे 10थाल'सो हरनांगौ दा जाम्बा। मा नारें फुलिखौलाय सिफायलाबायनोब्रा नोंसोरलाय जाम्बालफोरलाय। नों दिल्लीयाव थाग्रायालाय नारें फुलिनि बादैलाय मा मोनथिगौसै? नों बावनो थाथ' आदै जों सिफायनानै लायनोसै। ओइ खासेवारि दुरा मा खालामदों नोंसोरो आंनि बारियाव? बेरायलाबायदोंसोलै आयं। जेबो खालामाखैलै जोङो आयं। थैबायलै माबोरै मोनफैखो बे बोरायालाय बेबायदि समावलाय। सिरिथालै सिरिथा। आरो नोंलाय सोर जालायखो? नोंबो बिसोर सानै बायदि गोदानै सिखाव खावनो फैदों नामा बे जायगायाव? आं सिखाव नङालै सिखाव नङा आङो नारें फुलिसो बायनो फैदों। जाबायलै जाबाय खासेवफाय थैखाबाय दिनैबा। बेखायनोथ' कम्पानियाव थांनो बुंखादोंमोन ना आङो। सिरिथालै फाग्ला। अबे नारें फुलिखौ नायनो फैखो नोंलाय? बे बारिया आंनिसो नारें फुलि फाननांगौआनो गैया। बिदिब्ला बे सानैया आंखौ थगायदों। नारें फुलि दं होननानै बुंबाय नालाय आंहाबो बायनो फैबायब्रा। बे सानैया सिखावसो खावबाय थायो माबा माबि आंनि बारिनिफ्राय। होद थगायबायलै आंखौ बिसोर सेंग्रा सानैया। एबार खनसे बे जायगायाव नुबावनांगौबाथाय पुलिसनो हरगोन आं नोंसोर सानैखौ। मा पुलिस बुंबाय थायोब्रा आयंआलाय। हरनाङा जोंखौ पुलिसनो। दिनैनिफ्राय फैथारला जों। गोख्रै ओंखारलां आंनि बारिनिफ्राय थाबैनो थां। थांनोसै र' आङो। खनसे खिफिनानै थांनोलां साला बेथाफोरखौ। माबा खिफि मोनामनाय मोनदोंब्रा दुराफाय। आं खिफियाखैलै बै बोराया खिफिदोंदां आयंआ। थांनोसै आं दानिया। ओइ आयं खिफिदोंना नोङो? साबफागासिनो सोबानानै नोंनि न'सिम मोनहैहोगोन आं दानो जानला मोनला खोथा बुंनायखौ। सोंनायखौनो बिदि जाबाय बाददावलायदोंब्रा आङो आयं नों बुंनायखौ। थुदोलाय नाम्बार थुदो गिबायलाय आं बोरायखौ। साला बेथाफ्रा खालि खावनोल' फैयो। थांनोसैलै आंबो। आइदै गोलैबाय आंखौ। आया फाग्लाया खारै गोग्लैलायबाय एफा गिदों नोङो। गियाबा फाग्ला बोरायखौ। बोखांहरलै फाग्ला बोखांहर। मोजां माखायाव। सिङा गेद्दा जाबायलै आंनिया। फाग्ला बोरायखौ गिनानै गोग्लैनाया। दा टेब्लेट जा। लासै फैनानै जफैदो बे बेन्सआव। जवाबा जाखाथारला। एकदम उदै साजोबलायबाय आंनिया खारनाया। आङो खारनायावबो बिखाजोंसो खारोलै। फाग्ला बिखाया खारा बिखाया मावोसो। फाग्ला बिखाखौ एकदम खारनाय बायदि मोनो माथो आंलाय। खिन्थुबा मिनिनाया आंनिया हले एकदम उदै सिंनिफ्रायसो फैथारो। गोग्लैनानै गेद्दादा जानाया गाबोन हामगोन ना हामालै? हामगोनलै दा मोनायाव टेब्लेट जानानै था थरसे। ओइ बे सारेना आथोनिया न'आव फैदोंना फैयाखैब्रा? मा एफा गोबाव कम्पानियाव खामानि मावनो हायोब्रा बिसोरलाय? फैनो होनदोंमोनथ' बिसोरो दिनै मोनफैनो गोनांमोन। फैदोंना फैयाखै दाहाय नायहैनांसिगोनलै बिदि गेद्दायैनो। ओइ जुराफाय बे नारें फुलि खावनो थांनायखौ सारेना आथोनानो खिन्थानाङालै। खिथायालै फाग्ला लासिंसिं खिथाबायो नामा?